दले बले युथफोरा गोदाव सोराव जानो नाङा रावखौबो गिनो नाङा आरो रावनिबो थुनज्लायनायाव नोंथांमोना जयेनबो जानायग्राफ्रा फरायलांबाय था बेकार सेंग्रा सिख्लाफ्रा राजनितिजों थाफानानै खामानि माव सोरबा बिजनेस खालामनाया खालाम जिखि जाया दिनैनो जोंहा जोबथा जयनिंनि हाबाफारि जानो हागौ दिनै लाकी 7 नोंथांमोना लाकी 7 खौ फोथायोब्ला दिनैनो दानो 4 बाजिनि आगोल गासैबो जयेन जाजोबनांगौ सेंग्रा सिख्लाफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर इयुथ नोंथांमोना लैहोर लैहोर जयेन जानानै हाग्रामा महिलारि सारा लानाय थांखि बिथांखिफोराव खामानि मावनो ओंखारबोनांगौ आरो जाय बिथांमोना दिनैनि उक्ट'आव जयनिं जागोन अर्थात दिनै 7 उक्ट' जायखौ जोङो लाकी 7 डे होननानै मुंख'दों बिनिखाय जाय इयुथ बिथांमोना दिनैनि उक्ट'आव जयनिं जागोन दिनैनि बे लाकी 7 डे उक्ट'आव जयनिं जागोन बिथांमोना बे 4.5 बोसोर दिनाव माबा नङा माबा मोनसे लाकीनि जायगायाव गोग्लैनो हागौ गोबां मावनांगौ खामानि जोंहा दङ बे खामानिखौ मावफुंनायाव नोंथांमोना दले बले इयुथनि दैदेनगिरिफोरजों इयुथनि लिडारफोरजों थाफानानै खामानि मावलांनो खावलायदों फरायग्राफ्रा फरायलांबाय था बेकार सेंग्रा सिख्लाफ्रा राजनितिजों थाफानानै खामानि माव सोरबा बिजनेस खालामनाया खालाम जिखि जाया दिनैनो जोंहा जोबथा जयनिंनि हाबाफारि जानो हागौ बिनि उनाव जिहेतु जोंहा इलेक्सन गैथ'लिया बिनिखाय 4.5 बोसोर जुदि जों जयनिंनि खामानिखौनो लालाब्ला नोंथांमोना गोबां आफसुस जागोन बिनिखायनो दिनैनि दिनावनो जायफोर जयनिं जानो गोसो गावबा गाव ब्लक गावबा गाव लिडार्सफोरजों जयेन जानानै बिपिएफनि मेम्बारशिपखौ नोंथांमोना लादो लोगो मोनज्लायगोन जों सहाय खालामगोन हानायमानि जोङो सैथोखौ मावलांगोन नोंथांमोना दले बले इयुथफोरा गोदाव सोराव जानो नाङा रावखौबो गिनो नाङा आरो रावनिबो थुनज्लायनायाव नोंथांमोना जयेनबो जानो नाङा आपुन गोसोजों नोंथांमोना